हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। नोंथांमोननि सेराव आङो मोनसे गोदानै फैनो गोनां सुपारहिट सुंद' सावथुननि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बे सावथुनानो जादों बिग सिक्रि फिल्म प्रेजेन्टनि गेजेरजों फैनो गोनां सुंद' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर द हान्ट। बे सावथुनाव गाहायै फाव खालामदों बिथां जयन्त नार्जारी, स्क्रिन प्ले आरो डाइरेक्शनखौ होदों बिथां मुशुखा रामसियारि, मिउजिकखौ होदों बिराज मुसाहारि। बे सावथुननि प्रडिउसारानो जादों लोगोफोर मुशुखा रामसियारि आरो सुभाष राय। लोगोफोर, बिथांमोना बे सावथुननि फार्स्ट पस्टारखौ हगारजेनबाय आरो लोगोसेनो बे सावथुना थाबैनो फैगासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायथि हरदों। लोगोफोर, जेब्लानो बे सावथुना फैगोन अब्लानो नोंथांमोननि सेराव फिन खेबसे आपडेट लानानै फैफिनगोन। बेनिखायनो नोंथांमोन बयबो बे सावथुनखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'दो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।